गुसुनि जोमबारा बारलांबाय बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय मानो होनोब्ला नै आं दा दंफैयो गामिनि दुब्लि बारियाव आरोना माने बोथोरा एकदम सान्दुंआनो गैया एकदम सान्दुंबो गैया ओमफ्राय बारबो गैया होनजायो आरोना दा बे समाव नोंथांमोनखौ मोनसे भिडिअ लाना फैदों माने दा लोगोफोर बैसागुआथ' मास मोननैल'सै दा मास हाबबाय दा बे समाव आरोना लोगोफोर बैसागुनि माइब्रा माबि संनानै दोनाखैथाय एसे सोरबाफोर नुसनबायदोंबा कमेन्टफ्राव बुंहरदो जोंहा संना दोनदोंलै होननानै बेदर लानानै थांसै ओमफ्राय गोथाव माइब्रानि बिदैजों लोंहैसै आरोना दा लोगोफोर बिदिनो गामियावनो दुब्लि बारियाव बेरायलायगासिनो बैसागु फैगौ नै आंना हारम'नियामाबो बैयाव खनायावसो दं नै गान बानायनांगौ बैसागुनि हारम'नियामा मा अबस्थायाव दङ एसे बख'नानै नायनांसिगोन आरोना हारम'नियामा बैसागुनि थाखाय एसे रिहार्सेलनि थाखाय एसे मोजां खालामना दोननांसिगोन आरोना दा नैबेयावसो दं नै गोजौआवसो दा बोरै अबस्थायाव दं नायनांसिगोन र' अबस्थायानो गैला नै एकदम हाद्रि हाबजोब्बाय दामनोबो जाया नै माबायाव गाज्रि नैबे माबा जाबाय हरदाबफ्राबो बोरै जानानै दं अरस्लाजोब्बायसो नामा माथो गोमोलाय एसे रिफाइरिं खालामनांगौ लाबो लाबो सामाबा लाबो बुस्थिग्रा जिसि लाबो बोरै माबा जाथारबाय नै बोराय जाथारबाय जिसि लाबो बोराय जाजोब्बाय नै दामाबो मायाबो आंबो सोलाबाय नालाय दामनो बुस्थुआ थिगैनो दं गरायखौल' सोलायनांगौसो नै माने गराया एसे गोदोजोब्बायना नै एसे मावबा जाला गुरुं जाजोब्बाय दा बेखायनो आरोना आवाज होनायब्रा आवसा नुबाय रोङाफ्रा मा दामफैलाबायोलै बेबो दामना देखायदो हालाय बिदिल' बिलाय बे मैनाम आखाया थांफादोब्रा गुसुनि जोमबारा बारलांबाय जाबायलै जाबाय एबार नेवलाय दामफैदो न बुस्थुआ थिगैनो दं दा गरायखौ सोलायबानो जागोन ना दे जालायलायो माने बहाय
सिख्लायानो थांजोबा आरो ना माने अबावबा सेरांगौ अबावबा गोदोना थायो नैबे गराय माने लुज जाबायना ओमफ्राय दा बेनो आरोना गराया गोदोना थायो लुज जाबाय बेखायनो माने अबेखौबा सेरफ्राङोब्ला अबेबा गोदोनानै आवासा जाबाय थायो आरो बेनिखायनो मोजां दानस्लाबनो हाया बेखौ बानायग्रोनोसै उनावहाय बानायनानै मोजां दामनानै नोंसोरखौ मोनसे भिडिअ लाबोगोन आरो उनावहाय जाबाय बायोबो आरो ना जोंनि गामिया नै एकदम न'आनो जाब जाबथारलै एकदम फाग्लाथार ओरै न' हरै लामा सेर सेरावनो न' माने मोजां आरो ना ओरैहाय ओंख्रि संख'लायनो हालायो आरो ना जोंनि गामिना ओरैजाय खाथि खाथि गोजा आरो न'आ ओमफ्राय दा नैबेवहाय दङ मोनसे लांदां जायगा बेवहाय मोनसे आबाद खालामदों बे आबादा जाहैबाय जुखाम आबाद दा नै लासैनो महराव फैगासिनो जाबोगासिनो नै एकदम देरबोगासिनो लासैनो मोजां जाहांबायना जुखाम बेयो अखा मोनबा आरो मोजां जाबावगोनसो खोनाबाय